रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे बाक्सा जिल्लानि सालबारियावबो आयेन बेरेखा जुलियाव लोब्बा थानाय फिसायफोरखौ पुलिसा हमदों। मिथिनाय बादिब्ला दिनै सालबारियाव सा 64 आयेन बेरेखायै उन्दै बैसोआव जुलि लाग्रा हौवाफोरखौ पुलिसा हमनाय जायो। गिबि मन्थ्रिनि गोख्रों बिथोन बायदियै दिनै सालबारि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय आनन्द बाजार आउटपस्टनि पुलिसा सा 11 सुबुंफोरखौ हमदों। ओरैहाय गबरदना पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय गासै आउटपस्टनि पुलिसा सा 42 सुबुंफोरखौ हमबावदों। बेनि अनगायैबो सिमला थाना आरो जालाहाव आउटपस्टनि पुलिसा सा 11 उन्दै बैसोआवनो जुलि लानाय हौवाफोरखौ हमनानै लाबोयो। मख'नो गोनांदि दिनै बाक्सा जिल्लायाव सा 104 आयेन बेरेखायै उन्दै बैसोआव जुलि जानाय फिसायफोरखौ पुलिसा हमनाय जाबाय। बेजों लोगोसेयैनो आयेन बेरेखायै उन्दै बैसोआव जुलि लानायनि हेंथायै आरोबाव नायबिजिरनाया सोलिबाय थागोन होननानै पुलिस बिफाना फोरमायदों।